Salsaya kr.Jamatia oh hano angle hano merut matangnya ya kr.Jamatia Salsaya kr.Jamatia oh hano angle hano merut matangnya ya kr.Jamatia Perempuan NC Deborma balai kecini dofane bisingo obiggo borok जों दिनै बनो कमाखा बेलायखौनो खाखामो जों जाफान पार्टिफोरनो खायथुं बथिन गावफानि दिनै हदानि खरबसा आथुकुरि हायं दंनाय बदिनि खुरैखा बेलायखौनो खाखामो दै बनि परिबारनि बरबो जों अजराबो जों कनसोलेशन मा खायनाय जों बरबनो प्रे खायनाय मे रेस्ट इन पीस बनि अबदान बनि कन्ट्रिबिउशन जोंनि समाजाव जोंनि राज्योआव जोंनि स्टेटआव त्रिपुरा स्टेटआव जतनो मुइतमानै दङ आबागै जों जतनो खालामदों বিভিন্ন पलिटिकल पार्टीनि बराव दं फायनाय फैखा आंनि जेबो बाय अनेक बছর सामुदांखा प्राय 20-25 বছর आं एकसंगे बाय काम खायजाक बसायमानो आं आंनि बन सोमोन्दै बसायमानो आं बसायमानो बसायमानो इथियाबा काम खायनाय बत ईश्वरनि जे लीला जों बनबो लांखा फिया जों बनि मुखमो हुकमो नगुइ जोंनि जाति गोष्ठीराव जों सामुदांनाय बनि पाइया सामुंनो जों सेस्ता खायनाय दैबो आं मितमाखा जों बखरस फाउन्डार स्टेटहुड मुभमेन्ट त्रिपुरालेण्ड मुभमेन्ट न बन चेंगिराव आंबो दङ 2009 आव जों पुइला आ इशुनो तैयै आदानो तैयै सारा त्रिपुरा राज्योआव जों मुभमेन्ट थायो तै एवारनेस खालायो अब बनगायसे कन्ट्रिबिउसन अब जतनो मुइतमाननाय जतनो आबनो जों वानसावनाय तै बनि जे मुभमेन्ट जे बनि इशु बत लांथांमानि कताल स्टेटहुड मुभमेन्ट आबनो जों कन्टिनिउ खालायो